वेलकाम back to my channel लोगोफोर नायलांदो जोंहा दिनै नांगोल जांख्रा नै दे मोजां गाय बाजै मोजां गाय जानो नै मालाय बिसोरजों हाला रावबो बिसोर मालाय थाब गायखांबानो थाब मोनजागोन माबा थाब गायबानो जाबाय ओरैनिखौ गायखांबोजोबबाय नै लोगोफोर बांद्राय बुरजा गैला नै दब्लायसे दब्लायनै दब्लायथामल'सै होमबानो हासिगोन आरो भिडिअखौ फार्स्ट टु लास्ट नायलांजोबबानो जाबाय लोगोफोर अके दे हानोसै मोजाङै बोलो होथारदो थाबनो गासिबो रेडि जाजोब्बायलै संनाय खावनाया गासिबो माबा गायथारदो दे हाथारनोसै
भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। थेंक्स फर वाचिं। बाय बाय लोगोफोर।